खुलुमबाय आंनि मुङा दालिनि बसुमतारी आं सनापुर पन्चायतनि 7 नं वार्डनिफ्राय बिजाथि महरै गसंदों। आंनि सावगारिया एर'प्लेन, बेनिखायनो गासै रायजोफोरखौ फैबाय थानाय 2 मेआव आंनि एर'प्लेननि सावगारियाव भट होनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। फैबाय थानाय बिसायख'थिनि जि नोंथांमोननि जायगायाव मेम्बार हिसाबै गाखोनाय दङ, दा नोंथाङा सोरखौ सापर्ट होनानै दा बेवहाय सोर बिजाथिखौ सापर्ट होनानै बुंनो सानदों? नोंथांमोननि बे बड'लेण्ड चेनेलनि जुगिदि आं मिथिहोनो हरनाय जायो। फैगोन पन्सायत बिसायख'थिनि थाखाय जोङो बिबाननि जानानै जों दालिनि बसुमतारीखौ जोङो गायसनदों। जोंनि पार्टि जानानै जों बेखौनो मदद होनानै जोङो गोजौ थाखोआव जों दैथायहरनो थाखाय जों जाजोबदों। बिथांनि सावगारिया मा आरो बिथां रायजो राजाफोरखौ नों रायजोनि जानानै गारजेन जानानै मा खावलायदों? बिथांनि बिजाथिनि सावगारिया जाबाय एर'प्लेन आरो जोङो बिथांखौ बे पन्सायत बिसायख'थियाव देरहानानै थाङोबा रायजोफोरनि थाखाय मोजां हाबा मावनो थाखाय जों बिथांखौ खावलायो। रायजो राजाखौ माबायदियै भट होनो थाखाय खावलायो? रायजो राजाखौ जों खावलायनाया जाबाय जोंनि बे सनापुर पन्सायतआव जोंनि बे 7 नम्बर वार्डआ मावनांगौ हाबा गोबाङैनो दङ। बे गोदोसोनाय थानाय हाबाफारिफोरखौ जोङो खामानिफोरखौ जोङो जाखांहोनो थाखाय जोङो बिथांखौनो जोङो देरहानो थाखाय जोङो खावलायबाय थादों।